Hello, लोगोफोर आंनि बे बिरि पनआव गासिबो फिन बरायना थाबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव नै दिनै जोंहा साम' ओंख्रि संदों आरोना न' खाथियाव मादै मोना साम' ओंख्रि संदों माने ओरैबायदि बुरजा लाबोखादों मैया दैमानिफ्राय खनना लाबोदों साम'आ मथा मथि बै बाल्थिं गेजेरसे ओरैबायदिखौ मथा मथि 40 जनसो जाखागोन आरोना नोंथांमोन साम'खौ देवखायबो दं नायलांबाय थादो फारसेनिफ्राय और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए लोगोफोर साम'आ बाल्थिंसेखा नै बिखिनिया बाल्थिंसेखा आरोना नै बे साम'खौ दानखांबाय आरोना दाननाय साननाय खोन्थालायासै नै दा सुबाय दं ओरैबायदि बुरजा जाखागोन 40 जनसो जाखागोन नै खेरखासेखा आरो दंबावोसो फटाफट सु बियो दैखर आरोना सबाय नै सबाय दालि मिक्सार खालामबाय साम'जों जानो थाखाय नै दैखराव दै खावबाय दं जानि मादै आरोना साम'आ ओरैबायदि बुरजाखा साम'जों सबाय लागाव दे फटाफट साम' ओंख्रियाव नै बेफोर बुस्थुखौ होबासो साम' ओंख्रिया ओरैबायदि गोथाव जायो बे 8टा बिदनि दं आरोना बे जाहैबाय लं नै बे जाबाय जिरा बे जाबाय सामब्राम गुफुर बेखौ मा होनोमोनलाय येलं ओमफ्राय नै बे जाबाय मा होनोमोन बेखौ एलाइसि ओमफ्राय नै बे जाबाय जाब्रां बे जाबाय गंगार दुन्दिया ओमफ्राय जाबाय आलु बेखौ देनानै साम' ओंख्रियाव होसिगोन ओरैबायदि जुथि साद जाखागोन आरो नायलांबाय दा साम' ओंख्रि संनायनि आदबखौ नोंथांमोननो देखायलांबाय दं फाइनालि दा साम'खौ एवग्रोना लाबाय आरो बे एवफ्रामग्रोना लाबाय बेनि उनाव दा हालदै संहोसिगोन A few moments later. दा साम' ओंख्रिया मोननायनि लामायाव फैबाय थौसे संखाबाय जिरा हालदै संख्रि सब होजोबबाय सारायाव जायगा थैनि थौआवनो संबाय लकेलाव दाउ सौदों आरो 1 घन्टासो लाबाय दा मोजां जाबाय फाइनालि साम' ओंख्रि होनबाय नै जोंना ओरैबायदि मानसिफोरा जासिगोन आरोना दा जानायनि बेबस्था जासिगोन नोंथांमोनहा नायलांबाय थादों बिदिनो साम' ओंख्रि संनायनि दिनै फाइनालि आं दा साम' ओंख्रि मादै मोननाव जाबाय दं आरोना ओरैबायदि गोथाव जाबाय सुपार ओरैबायदि गोथाव माने जामान गोथाव 20 जन 30 जनसो जाखाबाय आरोना मजाबाय ओरैबायदि गोथाव गोथावानो साम' ओंख्रिया होमबा दिनैनि भिडिअखौ लागावबो साम' ओंख्रि बिराद मोजां जादों सबायजों संनायथ' ओरैबायदि गोथाव जादों ना लागावबा दिनै भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय